खुलुमबाय सोनाफोर आंनि जबान ब्लाउ टिउसनखौ फेन किसा बरबावबाय सुपार माजिजो फगवाननाय महरलान सोनाफोर दामगै इनफाय ब्लाउसखौ फ्रेजलाय मोनजाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बिमाबुनि अबस्थायानै नाइटिसेयाव फानफबनानै फैया टेनटेन होननायसै आरो ना ओमफ्राय नैबेखौथ' दा बुंसै माबा गावहासो एक्सट्रा जिरायलायबावगोन जाहैदों स' गालाय गुजायनि गेजेरजोंबाबो सफैबाय आरो ना स्कुलावहाय ओमफ्राय बेनिफ्राय डाइरेक्ट सिदा सिदि जिरक्स खालामना दखानाव थांनांबाय मानो होनबा फिसालानि स्कुलावनो आधार कार्ड आरि माबा जमा होनांगौ माबा बुस्थु बानायहोनांगौ आरो ना सोनाफोर लासै देखायलांसिगोन आङो बेखौ खालामखांनानै सिदा सिदि हे भगबान मा एसि लोखोब फोखो बेफोरखौ नुनानै सुबुं माहारि जायिफ्रा बोरै थानो हायो आं हले एकदम बेफोरखौ नुबानो गोसो गोरबो उसाव बाराव जाजोबो आरो ना ओमफ्राय नैबे सेरनिया देसिमोन ओमफ्राय नैबेयो देसिथ' नङा बै जों फिसिग्राया बे आरो ना ओमफ्राय देसियाथ' 500 थाखा मा खालामनो नैबेयो आंनो नाङा खुगा फिसासा 500 थाखानिखौ नांला आंनो 450 थाखानिखौ सनाफोर लानानै फैबाय ओमफ्राय दिनै आं अमा बेदर लादोंबाबो आंनाव एनार्जि गैया गामाखालिथ' आं अमा बेदर लायोबा थाबायनानै बोलो मोनोमोन खिन्थु मैया दाख्लैफोरनि मेंनाय देहायानो आंनाव दासिमबो खाराखै ओंखायनो आङो रिक्साजों थांबाय रिक्साजों फैबाय आरो ना ओमफ्राय मा होननानै बुंनो सोनाफोर स्कुलाव थांनो ओंखारनाय समावहाय फालथु अखायाबो गोसोम हाजांनानै होबाय आरो ना लानानै फैबाय आरो जेने थेने ना ओरैनो सायावल' फानफ्रबानो थांनाय आरो ना नै नुग्राफ्रा खम मिनिनो ओंखारबाय आरो ना उनथिं खावब्ला ओंखारलायबा थैगोन बे होननानै उफाय गैया ओमफ्राय आङो ओरैबादि लाजिनानै नोंथांमोन देखायनो हायाखै जिदिना जि सुदोंमोन बिसनासे जाखादोंमोन आं देखायखादोंमोन बेनि सिगांनि ब्लग्सआवहाय दायो खनगोन होननानै बाट आं खननो हायाखै लेथेर फेथेरनो हरसे थादों आरो ना उन्दुनो ओंखारलायो अबस्था बाट एनार्जि गैया मोदोमा दांनो हायाखै आङो आरो फिसाजोआबो जि अयथासार दिनै फुङावसो आं साफा खननानै लाजिनो हाबाय ओमफ्रायसो नोंथांमोननो खालि बिसनाखौ देखायबाय आङो न'आवथ' लासिंसिं जागोन ना अलसिया सानगोन आंखौबो स' अलसिया नङा सुनाफोर बेनिफ्राय खनखाबाय जखन लुंगा लुंगि जि ओंखायनो लांनायनिखौबो आङो एक्सट्रा खननानै दोनखाजोब्बाय आरो ना बेयावबो माखौ लांगोन माखौ लाङा बेसे लांगोन बेसे लाङा जखा मोनलाय लाङा गथ'फोरनि जुग गथ'फोरनि जात मालाबा मा दसेनो जाब्रा जुब्रा ओंखायनो लानांगौ जायो आरो ना सानसे साननै बन्द'बाबो सनाफोर स' रेडि जाखाजोब्बाय आंहा ओमफ्राय नै दख'ना रिडाक्सनाव बायनायखौबो लाबावबाय सोनाफोर आं गाननो ओमफ्राय बिखुनजो बिमायाथ' ब्लाउसखौल' लाबो होनखाबाय नालाय आं ब्लाउसखौल' लाबाय आरो ना सोनाफोर आं दाम खमनिबाबो दख'ना लांनो सानदोंमोन बाट नांला बायबाथाय बायबाय मोजांखौनो बायना होनो मोनबा मोजां मोनो ओमफ्राय रिडाक्सननिखौबा मालाय फसायगोन ना फसाया ओंखायनो लायासै आङो आरो गाव ब्लाउसखौल' लाबो होननायखाय लाबाय लाजोब्बाय रेडि जाबाय दा सोनांसिगौल' बेनिफ्राय ओरैहाय आङो दाइफार साइफार जुखाजोबनो सानबायमोन नै सासे सुबुङा लेकार पेकार खालामबावबायानो टेने ओमफ्राय लाबोबाय नालाय रुबाय आरो ना सनाफोर बिदिनो आं लाबोदों सेरसे स' थामनेलावबो एसे बुजिखाबाय जानांगौ आं न' फारसेबो लांनो सानदों नालाय सनाफोर बेनिफ्राय मा होनो दिनै आदारा जागोन जोगोनार मैया लानानै फैखानाय ओमफ्राय नैबे पटलखौ एवबाय औवाबा न'आव लांफालाबायनोसै आरो ना आङो ओमफ्राय आं भइस होनांबाय दे सनाफोर मानो होनबा फिसाजोआ सेराव नेरलागासिनो दं आरो ना बेखौ नांगौ ओमफ्राय नैबे बिमा बुरैया फुङाव साहाखौनो लोंलाङाखैमोन दा आङो लोंनो होननानै दासो गरम खालामबाय आरो ना ओमफ्राय नायदो नै बेबायदि साउन्डखौ आं बोरै होलायखो मिनिथाव थावखालै उन्दैनि जाजों जाया ओमफ्राय रुनोसै लानोसै दसे उनाव नायदो ओमफ्राय सोम दामनानै मोसादों नामा गाखेरबो लोंदों नांगौ सोम नांगौ अके जों गान दामसै जोंना मबाइला गंसेल' नामा मोसानायखौ भिडिअ खालामनो जोंना मबाइल गैया दामबाथाय भिडिअ गैया भिडिअ खालामबाथाय दामनाय गैया आमा मोसाबावनोसै ना मोसाला अके बस जाब्रायावनो जानाय जादों दे मोसानोसै आं दामबावनोसै मा केमेरा अफ होनलाय गुड साहा पानि लोंखांनायजों बेदराबो स्राय रुनानै लागनो हानायजों सुनानै ओमफ्राय नै आङो एसे संग्रायावनो फोराननानै लानोसै मानो होनबा बिमा बुरैया सान्द्रि गैया आरो ना माने थांसान्थियाव एसे राननानै थाथोंसै आरो ना रानस्रोसो जाहैखागोन बेनिफ्राय नै एथ' रद' रद' लाबोनानै रुनानै थानो हागोन आरो जोगोनार खावसेखौ माजों जानो थाव बाथाव बेहाबो हारसिं लोगो नांगोन ना बिदि होननानै आं एसे बासिबाय आरो ना बारा नङा ओरैनोथ' आं सान मोननानै संखानाय नियम दं खिन्थु दा आङो मोनानि जानाय नङाना सानैल'सो नालाय ओंखायनो एसे लाबाय आरो ओमफ्राय बेखौ फोराननोसै नै है आजिखालि सोरसे बेदरखौ फसायनायानो मोनला आङो ना आंनि मेगनासो बिदि जाखो ना माखोथाय गोदो उन्दैयावहाय अमा बेदरफोरखौ सेरसेफोरखौ जा बुरजा नुयोमोन ना बिफाफोर लाबोनायफोरखौहाय
ओमफ्राय दा गाव गाव बायनायाव एकदम सेरसे बेदरखौ एसेल' नुयोना बुरजा बुरजा जानो हानायखायसो बिदि नुग्रा जाबाय नामाथाय गोदो उन्दैफोराव एसे एसेल' जानो हायोमोन नालाय ओंखायनो बुरजा बुरजा नुयोमोन खोमा ना बे सुग्रा पाप्सफोरनि अन्थाइफ्रासो जामख'जोबनानै एकदम रेजें रेजें जाजोब्बाय नामाथाय अन्थाइ गोदान गोदानावसो लायनांसिगोन अन्थाइ गोजाम गोजामाव लायजानाय नंला अन्थाइ गोदाना जामख'नाय नङाना एसे बांसिन गाखोनो हागौ अन्थाइ जामख'आथ' एसेबाबो जामख'लाङो नै गोदोनिफ्रायनो बाहायबाय थानाय अन्थाइया मानो जामख'आ जानो नङा होमबा जुनारफोर सेर अन्थाइ गोदान गोदानावसो लायनानै जानोसै आं एबारना रेडि बिराद समायसिगोनलै आंनि ओंख्रिया नै पटलखौ टाइम मिलाया मोनलाय लांबायहाय आङो मिलायबाय एवला एवलि उनसै संला संलि संनानै लाग्रोनोसै सजन खराना था सजन खरायो रे ला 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 जाने मन सजन घर आयो रे सजन घर आना था बबेथिं लानायखौ बबेथिं खनोथाय बे आंखौ आंसो मिथिगौ आरोना जाय जाय गानखौ मिथिखायो बेयो माने खारखासिन आरो आसलि गाननिफ्राय कच' दुर नासुर नाबुर नाथुर ओमफ्राय आं अमा बेदरबाथाय बिराद गोसो होनानै सङो आरोना गोसो होनानै माने अट'मेटिक गोसोआ बेयाव नांथाबखायो नालाय ओंखायनो गोसो होलायला गैया ओमफ्राय बाथान गैया आथिखाल संनोसै आङो देना लानाय मालखौबो एसे गालाना हरनोसै जेबोथ' दासिमबो नै बेखौ दाबो फिलाप खालामनो मोनाखै बेखौ आं न'निफ्राय फैबासो खालामसै दा बे नर्मालि ओंख्रि सामब्राम गुफुर एसे हाइजें एसे बेनो बेस्ट मैगङाथ' जाया खिन्थु जागोन लामा हान्थिनायनि खोथा दङ बारा बजा जाबा बोरै जालायखो फिसालाय सयगनानो थांगोन सोनाफोर नै बिमानि फारसेथिं बेखिनि एवहांनाय मैगं हाहांनायावनो नायदो ओंखाम संग्रानि हालोदा जोंना बेबादि लेथेर फेथेर गेलेनो मोनबाल' बिराद खुसिना नों मा हा ओइ नों बिदिबाल' मोजां मोनथारो ओइ मा जाखो बेलाय मानसियाथ' मा जाखो मेंख्लं ओमफ्राय बेखौ सोर साफा खालामगोन दा न' मेंख्लंखौ बे मेंख्लंखौ सोर साफा खालामगोन आयु दे नोंनियाव जिरायथ'दो मानो नङा माथो जिजि खालामनाय नोंलाय गाजि आयौ गाजि बिमाना खामानिया बेफोरल'सै आरो जेबो गैलाना आया आंखौसो होनबावलायदों उल्था प्रभु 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 रुवाथिफोर थाबाबो खारदिंलांगौमोन थानाय नङामोन रावबो सेकेन्डआवनो जाब्रा डेन्स आया बिदिसो होनबावदों दे अरजाला संहोलां साफा खालामहोलां बिमाया जिरायनो सोलाबा मा र' दसे जिरायगोन सना बिमाया जिरायबाथाय सेस खतम नै बाराबा सामब्रामासो खामस्रिलांलाय लांबाय आंना जेबो एक्सट्रा ओंख्रि गैया बास बेनो ओमफ्राय फिसाजोंथ' दालि नांगोन नालाय ओमफ्राय दालिखौ ओमफ्राय बैसिनि आब'मोनाव आधा खरि उधार आरोना दालि ओंख्रि संदोंनो बिखाबायसो आङो दा जुदि दालि ओंख्रि सङोबा जाख'नोबो हाया माख'नोबो हाया जखानिबो संनो जास्लाबा गारजागोन आरोना ओंखायनो ओरै जाब्रा जाथा साफा खालामनायावनो ओरै जाब्रा सिबोलां मा सिबोलां ओमफ्राय ओंख्रियाबो नै फ्रोम जाबाय एसे दै होनोसै खौसे आखायनानै आरोना सुन्दर ओंख्रि सुन्दर लायराय खालामदोंमोन नाथाय फिसाजोआ गेजेर गेजेराव हब्रा हसि खालामहोलां माबा दै बिहोलां अर बिहोलां बांद्राय उन्दैफोरनि भइसखौ लाफानो बानानै आङो माने साइलेन्ट खालामनानै भइससो होनांबाय दे सनाफोर दायोबाबो हाख'वा जागोन ना सुनो आरिनोहाय आरो रेडि जाबाथाय गथ'जों ओंखायो नै हायनानैसो दोनखाजोबथारबाय आङो थिक थाक खुरैनि आरोना फिसालानि बिमानि आरो गैला थ' बिदि ग्रोब जाबासो मोजां मोनो आङो अबा थांनो लागाबाथाय एसे साफ साफाय खालामनानै दुगैना लानोसै ओरैबादि रेडि दुगैनो दहायनिफ्रायनो आयै टावेल जि जोम बोरो मगा मा सिबनोल' हाबाय सुनो हायासै सुनानैबो गालांनो सानदोंमोन आं एसे लाबाय दे जाबाय दुगैथारसै अके बिमाया जों हां मोनख'वा मोनलायलांबाय ओरैखौ दांलाय जोबथ'बायसो लुस्रनानै लायगोनसै अके ओंखाम जानोसै ना
ओंखाम जानोसै गुबा खम जागोन थेवबाबो गारा होननानै आं बारा संखायाखै आरोना नै फिसालानो दोनबाय एसे बिमाया बेखौनो जानानै थागोन नै फिसाजोना बास नांगौबा एसे खंख्ला जागोन होननानै प्लेनिं बानायखादों आं दहायनो गारि गाखोनायनि खोथा दंना फैदो बिसिनि बिब' दालि संनायखौ मोनबोखाबाय जोंहा नै आदा खुरै फैदो मा फैदो हा जेबो रेस्ट गैया सनाफोर फिसालाखौ लांफैनाय फावैनो ओमफ्राय नै बै हायलुरि मोनाथ' लांफैनाङामोन हारसिं थांखायोमोन खिन्थु माबा APAARID खालामनो होननानै बिदिनो माबायाव हरदों बिसोरो वाट्सएपआवहाय ओमफ्राय बेखौनो माबा बिजिर'स खालामनानै दहाय फन खालामनायफ्रा बेखौ लानानै फैबाय आरोना स' दा जमा होलांनोसै मा बुस्थु आंबो खोनाफेराखै सनाफोर नेटआव सार्च खालामना नायनांसिगोन आरोना APAARID होलांनोसै र' अफिसावहाय बयबो होगासिनो दङ नै स्कुल गनायबो टाइम जाबाय जोंहाबो रेडि नै हैनोसै नै बेयाबो आखाइ मावलायनाय सिगनेसार होगासिनो नामा खाबसे मोनलोङाबा मावो होननायसो आंहा थोर मावलायनाय होखांबाय आंबो होखांबाय आखाइ मावलायनाय थोर आरोना खाबसे मोनलोङैखायनो आखाइफ्रा मावगासिनो दं जाबाय दा सिनायफिनलाय लायो आरोना सिगनेसार होनायखौनो सिनायफिनलाय नङा आखाइ मावनानै होनाय नालाय समायथ' गैयामोन खिन्थु आंहा आलासि बिथां फैदों नै एसेनो जि गोबावजों लोगो मोननाय जि सावरायबाय सिबाय देहाय दे लों फुजा बन्द मोनाखै बेस्रा जोंहा बन्द मोनबाय आरोना मानि थाखाय फैदों देखायगासिनो दं आं रसनाफोर एसे उनावहाय साहाखौ सुरुबनानै लाग्रोनो ओइ सिबाय बै आमोलाव बानायनानै दोननाय आसारखौ दासो लांफैबाय आरोना एकदम आंखौ जाजोबसिगोन होननाय बायदि नायबावदोसो दायो फरायसालिनिफ्राय खारबोथारबाय आरो सिबाय मिलायला सिबाय बन्द जाहैथोंसै गोजां बोथोर हाबनायनि दे सोरबा माने बिदि बुङो नोंलाय जानला माला गाइस मोननाय लांफैबावनाय बिराद मोजां नङा मानसिया मा होनो सोरबा नुवाखै जानो हागौ बै आमोलाव माने सानजोंनो बानायदोंमोन आरोना लालियापारा धुब्रि लालियापारानि थाइजौ सानजोंनो बानायदोंमोन ओमफ्राय बिसिबा गोबाव जाबाय एसे मुजिथों होननानै दोनदों खिन्थु बिदि होनैनो जोंजोंनो माने खावसेफ्रा जोबलाजोबखाबाय आरोना नै अबेबा बयामाबो खालि जाबाय नांगौ मा नांगौ दे सोदो दे जायो मार ने नै इखौ ओरैनो डाइरेक्ट लाङा इखौल' लांगोन ना फिसाखौल' हो इखौ लांदो नोङो फिसाखौ जों जाखाबाय एसे आरो नों गालांनो नों माथो सोदेरबावखो आदसा फिसाया जोंहाबो नैलाय फिसाखौ जों जागासिनो दङ गैला एसेल'सो बेखौनो हाननानै जानाय ओमफ्राय नैबे गिदिरा थारसै हा नों बयामा बैला फिसाया फिसा जाबासो गिदिरावसो लांबा जाबाय आरो नोङो मेगनाव होआखैबा इलायथो आसार सेलायनाय समाया सिबाय नांला बेथननि खोथा दं बेयाव गारनाय नङा गाबोननि क'क्राझारखौ एसे बिदाय होथोंसै सनाफोर ओमफ्राय बिमादैयाबो थांसिगोन ओमफ्राय ओंखारनायाथ' ज' ओंखारबाय जोंहाबो दा मा मोनो थांलाबायनोसै आरोना स्कुटिजों थाङा बोथोरा एखमबा अखा थखा हालाबायो नालाय बोरो आफा फैदो बेलासियाव थांबा बिदिनो लिला जायो हाख'वा जायो फुंफ्राव थांबा स्र' जायो ओमफ्राय आङो स्कुल गनानै थांखासै साननानै बानायबाय आरोना नङाबा गाबोनबो थांनो हायोमोन दिनै रेस्ट लानानै थेवबो बायग्लिनाय देहाबाबो लानानै थांसै आरोना सनाफोर ओमफ्राय आं दा ब्लग्सखौबो दोनथ'नोसै क'क्राझारनि ब्लग्स क'क्राझारावनो बिदाय होनोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनायलांबाय आरोना स' गोसो गोरबो साबायखर बावबाय थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय